दिनै जों मा नुनो मोनफिनखो रायजोफोर ससियेल मिडियानि गेजेराव जों दिनै नुनो मोनदों सोरबाया टिका लानानै दावराव सोरबाया घुस जानायनि दावराव सोरबाया 10% मोननायनि दावराव आरो सोरबायाथ' सोरखौबा BPF सोरजोंबा UPPL बेफोरबायदि नांज्लायनायखौसो नुनो मोनबाय जोंनि दाबिया बेनोमोन ना जोंनि नाजानाया बेनो ना तो खुलुमबाय तो गिबियावनो नोंथांमोननो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आरो लोगोसेनो दिनैनि बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय तो नोंथांमोना ससे भिडिअ टाइटेल थाम्बनेलाव नायनानै मिथिखाबाय जों दिनै आरो लोगोसेनो जाय बिथांमोना ससियेल मिडियायाव एक्टिभ थायो बिथांमोना नुनो मोनखाबाय दिनै सोरबा PWD नि टिकानि लायनाय सायाव लानानै दावराव जानायखौसो नुबाय जोङो बे समाव समायदों ने जा जाथाया जानानै थांदों नाथाय बे जाथाय जानानै थांनाय समाव बेफोरबायदि दावराव दावसिया समायदों ने पाब्लिकआ गासिबो कुइसन सोंदों आरो लोगोसेनो जों दिनै नुनो मोनदों माखासे फेसबुक पेज आरो फेसबुक पेजनिफ्राय जे बियो BPF बियो UPPL बियो BPF आरो बियो UPPL बेफोरबायदिनो सोंखारिलायनायखौसो नुनो मोनदों बे सोंखारिलायबाय थानाया जोंनि बर' हारिनि थाखाय दा बे जाथायखौ लानानै एबा बे जाथायनि जास्टिस नागिरनायाव बियो समायदों ने रायजोफोर एबा रायजोफ्रा गासिबो कुइसन सोंदों बे समायदों ने अब्ला गासिबो सोंदों जे जोंनि बर' हारिखौ गुलाय गुजाय खालामग्राया सोर दैदेनगिरिया ने होननानै बयबो रायजोआनो कुइसन सोंदों तो जिखियानो जाया मानो जोङो गोबां बुब्लियाव नुनो मोनदों BPF आरो UPPL नांज्लायबाय थानायखौ दासान्दि ससियेल मिडियानि गेजेराव नाथाय आं फंसे बाथ्रा बुंनो लुबैदों मा जोंसार मुसाहारि आरो लोगोसेनो जनक ब्रह्म बिथांमोना मा BPF नि जानानै थैदों ना लोगोसेनो बिथांमोना सासे UPPL नि जानानै थैदों बिथांमोननि थैनायनि बुब्लियाव जेबो मोनसेबो पलिटिकेलनि इस्युखौनो जों नुहुराखै दाहालागै एबा जों नुनो मोनाखै ससियेल मिडियानि गेजेरजों एबा निउस मिडियानि गेजेरजों अब्लालाय मानोथो नों BPF नों UPPL आरो गोबां बेफोरजों मानो नांज्लायखो आं हमनोनो हायासै आंनि गोसो गोरबोनिफ्राय बे बाथ्रायाव दुखु फोरमायदों जोङो बयबो पाब्लिकफ्रा जों हानजा सुरनायाव गोबाङैनो सुबुङा लोब बाहागो लानाय नुदों मा बिथांमोनाबो BPF ना बिथांमोनाबो UPPL होननानै बिथांमोनखौबो बोखावनो सानबाय नामा आरो लोगोसेनो आं फंसे बाथ्रा बुंनो नागिरदों बड'लेण्ड टाइगार नोंथाङाथ' गोबां मानगोनां सुबुं होननानै गावखौ सानना लायो प्लिज यार नोंथाङाबो मानिफ्राय मायाव लांगासिनो बाथ्राखौ एभ्रि सिचुएशना माबोरै पलिटिक्सनि जानो हागौ बिथांमोना दिनै पलिटिकेलनि जेबो रिलेटेडानो गैया एबा पलिटिकेल नांलायनाय गैयालासेनो बिथांमोनखौ लानानै इनकाउन्टार खालामदों दाय गैयि सुबुंखौनो दाय होनानै बुथारदों अब्ला नोंथाङा बेयाव मा खालामनो नागिरखो मा नोंथाङा मा जोंनि बर' हारिखौ गुलाय गुजायावल' सोनो नागिरबाय नामा नायलाय नोंथाङा एसे साननानै नायलाय नोंथाङाथ' गिदिर सुबुं गोलाव सुबुं बुजिनो हानाय जोंफोरबायदि उन्दैया नोंथांखौ बुजायनो जेबो दरखार गैया नोंथाङा जोंखौसो उल्था बुजायफिननांगौ दिनै जोंनि बर' एबा BTR नि लाइमोनफ्रा एबा BTR नि रायजो राजा बिथांमोना दिनै खौसेथि जानानै रेलि खालामदों जास्टिसनि थाखाय थार बिजिरनाय नागिरनानै बयबो जमा BTR आव दिनै होस्रि खालामदों वी वान्ट जास्टिस होननानै नाथाय नोंथाङा बिथांमोननि लुबैनायखौ बुजियाखै नामा बिथांमोना लुबैदों जाहाथे जोंनि बर' लाइमोनफोरा जाहाथे पुलिसनि आखायाव अमाफोरबायदि सैमा अमाफोरबायदि जाहाथे गावथार जानाङा होननानै जोंनि बर' लाइमोनफ्रा आरो लोगोसे बर' रायजो राजाफ्रा दिनै लुबैदों नाथाय नोंथाङा एबा माखासे लिडारफ्रा आरो लोगोसे माखासे फेसबुकनि पस्टफोरा दिनै जों नुनो मोनदों गावजोंसो गाव सोंखारिलायनाय अब्ला गुबुन हारियाथ' निस्सयानो जोंखौ चान्स मोनखागोन जों दिनै जोंनो खौसेथि गैयाब्ला अब्ला गुबुन हारियाथ' जोंखौ नाख्रेबखागोनानो बेयो थारखा तो बिनिखायनो जों खौसे जानांगौमोन जोंनि लिडारफ्राबो आरो लोगोसेनो जोंनि ससियेल मिडियानि जायफोर ससियेल वर्कार होननानै गावखौ सानो बिथांमोना खौसेथि जानानै दिन्थिनांगौमोन नाथाय जोङो जुदि गावनो गाव गावस्राबाय थायोब्ला जुदि नखरावनो सुथुर थायोब्ला अब्ला नखरावखौलाय बेखौ फोजोबस्रांनो बेसेबांथो बोलो नांगोन तो आं बुंगोन जे दिनै जों ससियेल मिडियानि गेजेराव जा थासारि नुबाय थादों जेब्ला जोङो जोंनि बर' हारिया खौसेथि गैयाब्ला बियो थेर बेथेर जालांखागोन डियर रन्जन दैमारि एबा जोंनि फाउन्डेसन अफ नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड बिथाङानो रोखायै बुंखादों जोङो खौसेथि जायोब्ला थांनानै थागोन आरो जोङो गावस्रालाङोबा जोंनि बर' हारिया जोबस्रांलांगोन होननानै आरो लोगोसेयैनो आं फंसे बाथ्रा सोंनो नागिरदों बड'लेण्ड टाइगार नोंथांनाव मा सारा बेखौबो बुंगोन नामा जे जाय गथ'आ 15 सानल' सिगां जोनोम मोनदोंमोन मा बिथाङाबो मा BPF नि सोद्रोमा होननानै UPPL नि सोद्रोमा होननानै नोंथांमोना बोखावनो सानबाय नामा जोङो जोनोम जायो
जों जोनोम जायो जों मिथिया जे बबे हारियाव जोनोम जागोन धोनि ना गोरिब बेफोराव अब्ला बै गथ'निलाय मा दाय दङमोन आरो लोगोसेनो जोङो ससियेल मिडियानिफ्राय रोखायैनो दिनै नुनो मोनबाय एबा जोङो ULF बे हान्जानिफ्राय जों दिनै मिथिनो मोनबाय जे बिथांमोना ULF बे हान्जानि सोद्रोमायानो नङा आरो लोगोसेयैनो जोङो बिथांमोननि न'खरनिफ्राय बुंनाय मथे जों मिथिबाय जे बिथांमोना ULF बिनि सोद्रोमा नङा बिथांमोनखौ जास्ट माबा मोनसे एक्सिडेन्टनि थाखाय बिथांमोनखौ हस्पिटालाव लांदोंमोन आरो लोगोसेनो खौरां बिजोंनिफ्राय दाब जायगानिफ्राय एबा बिथांमोननि जायगानिफ्राय बुंनाय बायदिब्ला बिथांमोना बुंदोंमोन जे पुलिस अफिसारफोरा थ' बिथांमोना जेबो दाय गैया बिथांमोनखौ जास्ट लाबोदों आरो लोगोसेनो गार्जेन फैबानो बिथांमोनखौ हगार हरगोन होननानै नाथाय बे हगार हरगोन बाथ्रायावनो बिथांमोना मा खालामखो इनकाउन्टार खालामबाय बर' लाइमोनफोरा एबा बर' रायजो राजाफ्रा बेखौनो लुबैदों जे गासैबो खौसेथि जानानै जुजिनांगौ आरो लोगोसेयैनो बेफोरबायदि जाथाया जाहाथे इयुनाव आरो जाफिनबावा नङा होमबा इयुनाव आरो बर' लाइमोनफोरनि गेजेराव एबा बर' फरायसाफोरनि गेजेराव आरो गले जाफिननाङा मानि थाखाय होननानै बुंब्ला बेफोरबायदि दाय गैयै सुबुंफ्रा दाउ अमाफोरबायदि बेफोरबायदि गावथार जानो जिउ फोजोबनांनो मुंख्लं जानांनो जोंनि बर'आ लुबैया आरो रावनिबो बर' लाइमोननि गेजेराव दा जाथों होननानै बयबो जांख्रिखांबोदों नाथाय जोङो दिनै नुनो मोनदों माखासे जोंनि ससियेल वर्कारफ्रा बेफोरखौ गुलाय गुजाय खालामदों मानि थाखाय होननानै बुंब्ला सोरबा बुंदों लैहोर गयारि बिथाङा BPF नि सोरबा UPPL नि थ' आं बुंनो लुबैगोन जे आंनिफ्राय गुरै खावलायगोन बेफोरखौ गासैखौबो फोजोब जाहाथे जों बयबो खौसेथि इउनिटिखौ देखायो जों इउनिटि गैयाब्ला गुबुन हारिया जोंखौ नाख्रेबखागोन बियो थारखा गुबुन हारियाल' नङा आसाम पुलिस एबा गुबुनाबो जोंखौ नाख्रेबगोन बेनिखायनो जों खौसेथि थाब्लासो थांनानै थागोन आरो आंनिफ्राय बेखौनो गुरै खावलायनाय जाहाथे बेफोरबायदि जोंनो खौसेथि नांगौ समावबो जाहाथे बेफोरबायदि जोंनि बर' हारिखौ गावस्रा होआ जों बयबो पाब्लिकआ बुजिलायनानै खौसेथि जानानै जुजिनांगोन अब्लासो बियो सल्युशन जागोन नङाब्ला सल्युशन जाया जों दिनै नारसिननो नांगौमोन गासै पाब्लिकफा एबा गासै ससियेल वर्कारफोरा जे प्रमद बर' बिथां एबा प्रमद बर' जोंनि BTR नि CEM बिथाङा बुंदोंमोन जे जोङो जेसेबांखि BTR आव थानाय जेसेबां गिदिर पावारावनो थाया मानो बिथाङा बुंदोंमोन जे बिथांमोनखौ जोङो सानसेयैनो ट्रेन्सफार एबा सस्पेन्ड खालामनानै होखारहरनो हागोन BTR निफ्राय होननानै अब्ला जोङो दिनै प्रुफ जाखाबाय जे बे बुस्थुआ जे बे फेक इनकाउन्टार एबा फेक एरेस्ट खालामनानै बिथांमोनखौ गावथारदों दाउ अमाफोर बायदि अब्ला जोङो बै सार बुंनाय बाथ्राखौ दिन्थिफुंनो थाखाय बिथांखौ होखारहरनो थाखाय जोङो दाबि खालामनांगौमोन नाथाय जों दिनै नुनो मोनाखै दिनै जों गावजों गावसो सोंखारिनाय नुनो मोनदों जे बैयो गाज्रि मा बेखौनो नेनानै दंखायोमोन नामा बेल'सो टाइममोन नामा जे जों गावजों गाव सोंखारिलायनो जे बेयो मोजां नङा होननानै मा जोंनि इउनिटियानो गैला माथो जोङो नुनो मोनबाय मा जों गावजों गाव सैलाया एना एनि दिन्थिनाय अब्ला जोंनि गुबुन हारियालाय जोंखौ नारसिनखागोन आरो गोबाङानो बुंदों दिनै रन्जन दैमारिखौसो बुथारनांगौ इनकाउन्टार खालामनांगौ होननानै बेफोरनि मेन जाथायानो जादों जों खौसेथि गैयै जोंनि ससियेल वर्कारफ्रा पाब्लिकजोंबो खौसेथि गैया आरो पाब्लिकखौ मा खालामनो नागिरो गोदाव सोराव गावस्रा होनोसो नागिरो माने गावजों गाव बुज्लाय होनोसो नागिरनायनि जादों दायो नङा होमबा जे BPF UPL बेखौ फोजोबनानै जों खौसेयै आवगायबोयोब्लासो बेखौ जोङो सुफुंनो हागोन आरो लोगोसेयैनो जोंहा प्रमद बर' बुंनाय मथेब्ला सिगाङाव बुंखानाय मथेब्ला बिथाङा बुंदोंमोन जे जोङो सानसेयावनो जोंनि DSPयानो जाया मानो जेसेबांखि गोजौ रेंकआव थाया मानो सानसेयावनो होखारहरनो हागोन होननानै बुंदोंमोन अब्ला जों बेखौसो प्रेसार होनांगौमोन बेखौसो जोङो डिमान्ड खालामनांगौमोन जे बेखौ होखारहरनांगौ होननानै अब्ला जोंनि BTR आव थानाय गोबां गोजौ रेंकनि पुलिसफ्राबो बिथांमोनाबो निस्सय सानगोन जे बिथांमोना निस्सय साननांगोन जे बिथांमोना जों बेफोरबायदि गोरोन्थि खालामोब्ला जोंबो हय दिनै जोंनि साख्रिनिफ्राय एंगारलांनो हागौ आरो लोगोसेयैनो गुबुन जायगायाव जोङो थांनांनो गोनां जागौ होननानै आरो जोंनियावबो प्रेसार फैगोन होननानै बिथांमोना गिनानै जोंनि बर' लाइमोनफोरखौ बेफोरबायदि खालामनाय नङा जों बेखौ मिजिंथिनांगौमोन नाथाय जों दिनै नुनो मोनदों गावजों गावसो दावराव दावसि अब्ला जोङो स्ल'गान बाहायदोंमोन डिभाइड आसाम 50-50 होननानै नाथाय जोङो दिनै जोंनि बर' हारिनि लाइमोनफोर एबा जोंनि बर' हारिनि ससियेल वर्कार आरो लिडारफोरनि मेगननि नोजोराव जोङो बेखौ नुनो मोनाखै आरो जोंनि माखासे पाब्लिकफ्रा बुंनोसो लुबैदों दायो बे डिभाइड बर' 50-50 होननायनिसो दायो जाथाया फैगासिनो होननानै स' बिनिखायनो आं गुरै खावलायदों जोंनि बर' लाइमोनफ्रा
बर' लाइमोनफ्रा खौसेथि ओंखारबोगोन मानो थाखाय होननानै बुंब्ला बे जाथायखौ जोङो सिरि थायोब्ला अब्ला जोंनि बर' लाइमोनफ्रा गासिबो गिनो गोनां जागोन आरो लोगोसेयैनो जोंनि इयुनाबो जोंनि बर' लाइमोनफोरनि बर' रायजो राजाफोरनि इयुन लाइमोनाबो गिनो गोनां फैगोन जोंनि जिउआ सेफ जानाय नङा जेरावबो फ्रीडम मोननाय नङा जेराव थाङो जोङो गिनो गोनां जागोन थ' बेनिखायनो आं गुरै खावलायदों बे भिडिअखौ जाय बिथांमोना मोजां मोनदों नोंथांमोननि साननायजों मिलायदों बे भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालाम आरो लोगोसेयैनो जोंनि बर' हारियाव बेफोरबायदि गुलाय गुजाय खालामग्राफोरनि खोथाखौ खोनासंनाङा आरो लोगोसेनो आं गुरै खावलायदों बड'लेण्ड टाइगार नोंथां आरो लोगोसेनो जाय बिथांमोनाबो दिनै बेफोरबायदि गावजों गाव दावराव दावसि खालामनायाव एबा नोंथांमोना बेफोरबायदि खालामालासिनो सिरि थागोन आरो लोगोसेनो खौसेथियै बयबो ओंखारबोगोन बेखौ मिजिंथिनाय थाबाय थ' दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय थाबाय